lâu lựa hàng sư sari khose dong logopur hàng sư lại này sari khose dong hàng khá phan ga xin dong logopur để lại hàng sư logopur mari nang được kom नायबाय था लोगोफोर आंनि भिडिअफोरखौ नायलाय हांसो बे मासेया लोगोफोर नायदो नायलाय sari khose dong hangsोआ आंनि भिडिअखौ मोजां मोनबा साबस्क्राइब खालामना हो लाइक होना हो लोगोफोर नायना मोजां मोनबा लोगोफोर बेला नायबाय थादो मारै मोनदों लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहर कमेन्ट खालामना हो लोगोफोर हांसोफोराबो गिदिंबाय दं एलाय लोगोफोर नायबाय था आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा कमेन्टआव खिन्थाहर लोगोफोर मादि नांदो